फिसाफोरखौ फुरन खालामनो थाखाय जोंनि दैदेनगिरिफोरनि गेजेराव उदै नारलायनाय जादोंमोन। बे उदै नारलायनायनि थाखायनो जोंनि फिसाफोरखौ जोंनि आंगोफोरखौ जों खोमानो गोनां जादोंमोन। जोंनि बिमाफ्रा फिसा गोमाजादोंमोन। सानै फिसानि सासे फिसाखौ सासे फिसाया सिथारनानै थैनि बाना बोहैहोदोंमोन। बे जोंनि बर' समाजाव जाफ्लेबाय थादोंमोन। बे गुबुन जेबो खोन्था गैया। बेयो मात्र गावनि बेक्तिगत सार्थखौ जाफुंहोनायनिल' मोनसे सिमांमोन। जेखियानो जायाथों बेफोरबायदि सानगोथे साननायनिफ्राय दिनै जोङो उथ्रिसारनो हाबाय। गासैबो गोरोन्थिफोरनिफ्राय जोङो उद्रायनाय मोनबाय। बेनिखायनो जोंनि हारिखौ जोङो दिनै खर'नि दावहा मेलेमनि दावहाजों हान्जा सुरनायनि मिजिंजों जोंनि समाजखौ जोङो दिनै मावनो थांगासिनो दङ। बिटिआर हालामाव थानाय बर', आदिबासि, बर', मुसलमान, बर', अना बर' गासैखौबो लाफानानै जथायै जोङो सान्थि गायसननो हाबाय। सान्थिजों लोगोसे जोङो गोरोबलायनाय आरो खौसेथिखौ जोङो गायसनफानो हादों। सान्थि गोरोबलायनाय आरो खौसेथिया थायोब्लानो समाजा जेब्लायबो जौगासार जानो हायो। मानोना समाज जौगासारनो जोंनो सोलोंथाइनि गोनांथि दङ। गुफुं सोलोंथाइ जों होनो हायाब्ला, जोंनि बिमाफोरखौ जोङो माइनाव बिमा बानायनो हायाब्ला, जोंनि बिफाफोरखौ जोङो जोंनि बा एन्टि ससियेल एलिमेन्टफोरनिफ्राय उद्धार खालामनो हायाब्ला, जौ लोंनाय, तास गेलेनाय, जुवा गेलेनायफोरजों गफबना थानाय जोंनि आखुथायफोरखौ जों नागारहोनो हायाब्ला जोङो मालाबाबो जौगानाय हारिजों फेरफाथिनो हाया। नोंथाङा जेसेबांखि सिलाय हमाथों मानो, जेसेबांखि थुंग्रि हमाथों मानो, जुदि खर'नि दावहायाव जों जुदि जेनोब्ला नोंथांनि सिलाय आरो थुंग्रिया खामानि गैया। बेनिखायनो दिनै जोंनि सरकारा मानव गेदेर प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव जोंनि फिसाफोरखौ गुफुं सोलोंथाइ होनायनि थाखाय जोङो दिनै मैखोमै खामानि मावदों। आरो गुफुं सोलोंथाइ होनोब्ला जोंनि गेजेराव नांलायनाय, खमलायनाय, दानज्लायनाय, सुज्लायनाय, थैनि बाला बोहैहोलायनाय, आं नोंथांखौ हिंसा खालामनाय, नोंथाङा आंखौ नायनो हायै, बेफोरबायदि अबस्थानिफ्राय जोङो हारिखौ बोखांना लाबोनांगोन। आरो बेखौ बोखांनोब्ला जोंनो गिबियाव सान्थि गायसननांगोन। सान्थिजों लोगोसे जोङो बर' समाज दानायनि सिमांल' नुयोबा जानाय नङा। गुबुन जातिफोरखौबो जोङो समानै बोखांना लांफानांगोन। जोंनि मोनसे गामियाव जुदि सासेल' मानसिया माहाजोन जानानै गुबुन न'खरफ्रा जुदि दुखिया जायोब्ला जेरै बे गामिया जौगानो हाया, थिग बेफोरबायदिनो जोंनि मोनसे हारिनि साखाथि फाखाथि थानाय जोंजों अराय सम रायजो जाफानाय गुबुन जातिफोरखौबो जोङो जौगाहोफायाब्ला बर' हारिखौ दानायनि सिमांखौ जोङो जेब्लायबो गोजानाव दोननांगोन। जेखियानो जायाथों माहारियारिबादनि थांखिजों जोंनि जा बर' बिमाया गावनि रैसुमै रावखौ जोंनि समाजावहाय दिनै फोथांना लाखिबाय। रोजा रोजा 7,000 बोसोर जोङो दिनै थांनानै थाबाय। गावनि मिजि मिजि आसिफोरजों बर' बिमाया गावनि दानाय दखना आगर, फास्रा आगर, आर'नाइ आगरनि बायदिसिना जोंनि जा हारिमु आरो आसार खान्थि, बे आसार खान्थिखौ जोङो जथायै फोथांना लाखिनायनि थाखाय खामानि मावनांगोन। नोंथांमोनखौ गोजोननाय मोनदों। दिनै बोसोरबानि बोसोरथामखौ जोङो खामानि मावबाय। बर'फ्रा 7,000 बोसोर रायजो जाबानाय हारिया दिनै हा गैजायै मोनसे हारि। आरो जोंबो दावहारु मोनसे हानजाजोंनो दंफायोमोन। आंबो NDFB नि सासे सोद्रोमामोन। जोङो गभर्नमेन्ट अफ इन्डिया, गभर्नमेन्ट अफ आसामजों जोंनि मोनथाय आरो मोनथानि बाथ्रा लानानै दावहा नांदोंमोन। बिनि गुबै फुंखायानो जादों हानि मोनथाय। खिन्थु जोंनि गावनि गाव खुंथाय राहाखौ होनायनि उनावबो जोंनि बर' फिसा दैदेनगिरिफोरानो जोंनि बर' बिफाफोरनि, जोंनि बर' बिमाफोरनो जोंनि गुबै जेंनाफोरखौ सुफुंना होयैया जोंनि थाखाय दुखुनांथाव बाथ्रा। बेनिखायनो जोंनि सरकारा फरेस्टआनो जा, रेभिनिउआनो जा, PGRआनो जा, VGRआनो जा, बा दैब एरियानो जा, जेखि हानि जेंना थायाथों माने बे जेंनाफोरखौ बे बोसोरबानि गेजेराव जों फोजोबनो थाखाय थिरांथा लादों। जुदिहाय MP इलेक्सन नङामोनब्ला दा जोंनि खामानिया आरो बहुद आवगायबावसिगौमोन। दाखालिसो 14 तारिखआव जोंनि सरकारा सिडनी सार्कोलनि सिङाव 1320टा न'खरनो जोङो हानि पट्टा होदों दाखालिसो। बेफोरबायदिनो जोङो हानि जेंनाफोरखौ फोजोबनो नागिरदों। हानि जेंनाया जोबोब्लानो बर' आदिबासि, बर' मुसलमान, बर' अना बर'नि कनफ्लिक्टआ जोबगोन। आरो बे जोबोब्लानो जोङो
जेराव जोंहा हानि जेंनायानो जोब्बाय बा गुदि जेंनायानो जोब्बाय होमबा सोलोंथायाव बयबो गावबा गाव मुखुब जानानै थागोन। दिनैबो बे 21st सेन्चुरियावबो जों जुदि हानि जेंनायावनो नांथाबना थाबाय थायोब्ला जोंनि हारिखौ जोंनि फिसाफोरखौ अख्राङाव बोरै जों बिरहोनो हानो, बेखौनो जोङो नोजोर होनानै खामानि मावगासिनो दङ। दिनै जोंनि सरकारा मोनसे थिरांथा लादों, मोनफ्रोमबो बिटिआर हालामनि न'खरफोरा मोनसे नङा मोनसे गभर्नमेन्टनि आसनिखौ मोनथारनांगोन। जेरै अरुण'दय आसनि, जेरै माइनाव सोरां आसनि, जेरै आलारि सोरां आसनि, जेरै जोंनियाव गियान सोरां आसनि, अनसाय बिथांखि आसनि, जोंनियावहाय 100% रेशन कार्डनि आसनि, साफा बिमाया साफ्रोमहाबो गांफा गांफा रेशन कार्ड थाथारनांगोन आरो बे बिमानि रेशन कार्डनि गेजेरजों गावनि बिसाया, गावनि बिखुनजोआ, गाव आरो गावनि फिसाफ्रा बेसेबांबा गिदिर बेमार जायोब्ला 36टा बेमारनिफ्राय गावखौ सुखांनो हानाय बायदि सुंखांनो हानाय बायदि गिदिर बेमार 36टा बेमारनिफ्राय रैखाथि मोननो थाखाय हस्पिटालाव जुदि नोंथाङा बे रेशन कार्डनि थ्रुयैनि 5 लाख थाखा नोंथाङा रेहाय मोनगोन। ओंखायनो जोंनाव ओरैबायदि मोनसे साननाय दङमोन, नोंथाङा BPF-आवनो था, नोंथाङा UPPL-आवनो था, नोंथाङा BJP कंग्रेस जि पार्टियावनो थायाथों मानो जोंनि बिटिआरनि सासे आंगो फिसा होननानै जों बे खामानिखौ मावनाय जादों।